आंनिया हारसा एक्टरा बर' हौवा मोनासै नामा बर' हौवा मोनासै आरे आंनो नांखाया बर' हौवा बिबा मालाय मा जानो बिनानाव नोंदि बारे बारे गोरोन्थि खालामबोबाय दिनैसिम खनसे नङा खननै खनथाम गाहाम नों गोरोन्थि खालामदों दिनै ओरैनो नंखायखौनो निमाहा बिफ्लानानै सोर निमाहा होबावनो नोंखौ बर' सेंग्राफोरा खि नोंखौ निमाहा होबावगोन थ' बे मालाबाबो जानो हाया थ' हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअखौ लाबोनानै फैलायदों थ' नैबे आपडेटआ ओरैबायदि थ' नोंथांमोनाथ' नुगासिनो फेसबुक आरो इउटुबावनो जा बे सासे बर' आइजोआ सोरबा बिहारि नामा हौवाजों हाबा जानानै माने बर' सेंग्राफोरखौ इनसाल्ट खालामनाय लाजि फोनांदों आरो बिराद माने गाज्रि ओरैबायदि माने डाउन होदों आरो बे बर' हिन्जावा दा बेखौथ' नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय थ' बिनि सायावनो माखासे नैबे भिडिअनि गेजेरजों बाथ्रा सावरायनो बा नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों दा आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजिनो बे सासे आइजोआ सोरबा बांगाल हौवाजों बिहारि हौवाजों जानाय हिन्जावा थ' सिगाङावबो दिनै बे बारावल' नङा सिगांनिफ्रायनो बियो बर' सेंग्राफोरखौ बा बर' हौवाफोरखौ ओरैबायदि माने इनसाल्ट खालामबोगासिनो दङ ओरैबायदि माने लाजि फोनांगासिनो खिन्थु बांद्राय सम गैला बेहा ओरैबायदि माने सम जाखाबाय बेहा माने नोंथांमोनाथ' नुखाबायानोसो नैबे सावगारिखौ नाय नैबे सावगारिखौ आन्दाज खालाम दिनै गावनि गोरोन्थिनि थाखाय मा पस्ट होजाखो दिनै ससियेल मिडियायाव मा साजायनानै दिनै गावनि डेट एक्सपायरि डेट नैबे सावगारिखौ नुबोला एक्सपायरि डेट फैबाय बै हिन्जावा जाय हिन्जावा बिहारि हौवाजों हाबा जानानै बर' सेंग्राफोरखौ ओरैबायदि लाजि फोनांदों जों बर' नङा नामा जों बर' नामा बर'खौ माने इसिबां लाजि फोनांदों नों मालाय बै गोसोम बन्दादा दारि गोलावजों थांनानै इसिबां लासिं गावखौ सानाखै नामा नों उनाव मा जाहैगोन ओरैबायदि रागा जोंनानै दंखायो बर' सेंग्राफ्रा ओरैबायदि जोंनानै दंखायो बर' रायजो राजाफ्रा गुबुन हारिजों थाङै बर' हिन्जावफ्रा जे माने गोबां नुकसान जागासिनो बिनि थाखायनो एखेबारे रागा जोंनायानो जोबखायाखै आरो नों बेफोरबायदि बर'फोरखौ डाउन होनानै लादों बर' हौवा मोनासै नामा बर' हौवा मोनासै आरे आंनो नांखाया बर' हौवा गन्थं नाग्रा गुस्ति बेरलाव सोर लागोन नोंसोरखौलाय फुङाव सिखारबानो जात्रा लस नोंसोरखौ नायबाय थानांगौ जाबाय आरो नांखाया आंनो मा बुंदों आरो बै सिगांनि भिडिअखौ नाय नोंथांमोना नै आंनिया हारसा एक्टरा सोर बैथालि नरदों आंखौ नायना ला महरखौ एसे नै हारसाजों बर'जों सिगाङाव आं बिनि सायावनो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरो बेखौ आं भिडिअआव बुंखादोंमोन बेहा बारा सम गैला आरो बे इसिबां लाजि फोनांनाया बे गवा होननानै सानसे गवा होननानै आं सिगांनि भिडिअआव बेखौ बिनि सायाव बाथ्रा बुंखादोंमोन दिनै नुजादों नैबे सावगारियानो फोरमान होदों बेहा बारा सम गैला ओरैबायदि थ' नोङो बे हिन्जावा बे आइजोआ सोरबा बांगालजों जादों सोरबा बिहारिजों जादों सोरबा मुस्लिमजों जादों सोरबा हारसा जादों बेयाव बुंनांगौ जेबो गैया नों थांबायानोसै खिन्थु थांखांनायनि उनाव बर'नि दख'ना गाननो मोना बर'नि टाइटेल लानो मोना बर'नि रायज्लायनो मोना टटेलि बिनि जानांगौ आरो बर'फोरखौ मानो उल्था लाजि फोनांहरो बेलेगजों थांनानै हायोब्ला नोङो बै जाथिखौसो नोङो डाउन होनो हानाय जानांगौ ना गावनि हारिखौसो उल्था डाउन होयो नोङो बेफोरबायदि हिन्जावफोरखौ बोरै निमाहा होनो दिनै बियो निमाहा बिदों निमाहा होनो हागोन ना हाया दिनै बर' सेंग्राफ्रा जे लासिं खालामजादों माने गन्थं थब्राब्रा अनेक बायदिसिना बुंलायलांबाय बिनि सायाव निमाहा होनो हागोन ना हाया बर' सेंग्राफ्रा दे कमेन्ट खालामनानै फोरमायदो बै कमेन्टआवसो मिथिसिगोन बेसेबां सापर्ट दं बिनि सायाव निमाहा होग्राफ्रा ओरैबायदि थ' लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो बेखौ नुनानै आंबो एसे दुखु मोनदों मानो बेफोरबायदि रायनांगौ बर' सेंग्राखौ मानो बिदि रायनांगौ बेफोरबायदि रायनायनि मोन्थाय गैया गावनि हारिखौ नों जाय हारियाव जोनोम जानानै देरनानै लावनानै बेलेग जाथिनि हौवा नोंनि लुबैनाय बायदि मोनहैबाय थ' बै हारिखौ नों मानो उल्था रायफिननांगौ बिनि बिमा बिफाया थोनहरदों नामा बेखौ बैजों हाबा जाखांनायनि उनाव बर' सेंग्राफोरखौ बिदि राय बिदि होननानै बेफोरबायदि बुंहरदोंमोन नामा नोंखौ थ' लोगोफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालाम बिथाङा दिनै निमाहा बिदों नाथाय बे निमाहा बिनाया सैथोना नंखाय बेखौ बुंनो हाया आरो